Good morning guys. दिनैहाय नै आनारस फिथाइ नागिरफैदोंलै आं बारियाव मोनहांबाय नै बस्थायावबो मोनबाय नै एसे बुरजायैनो मोनबाय नै बागानाव आंना नारेंफ्रा सिरिला जोब्बायलै जोंना नै फिथाइया हले बहुद दंमोन आनारसा नै बेबो मोनसिगोन नारें फिथाइ नै मोनफ्रुजोब्बाय सिरिजोबसिगोन सोरनावबाफोर नारें फिथाइ नांगौबा लांफैनो हागोन रायजोफोर हलसेल आनारसाबो दङ बहुद दं नै बेयावबो थाइसेबाव आरो नै नारें फिथाइया नै दै जादोंलै अखा हानायखाय बिराद अखा हादोंना दायो नै दंफाङा नैबेबो नारें फिथाइया नै बिराद थाइदों नारेंआलाय मथा मथि मोननानै सिरिला जोब्बाय अखा हाबायना गरमा खम जानायखाय जादों आनारसफोर दं जायगा जायगा गयजों लोगोसे नारें खाजि बेबायदि आरो नै नारेंआ नै नारें खाजियाव मोनोमोन आं 50-60,000 नारें खाजियावहाय नै फुरा मोननानै सिरिला जोब्बाय फाननो मोनाखै नै बिदि गिदिर जायो आरो नारेंआ मोजां बेगर गैया एकदम बरिया नै बेफोरो नायलाय स्लिम बेगर गरसेबो मोना बहाय नै फिथाइया बहुद मोजां सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन मोननानै सिरिला जोब्बाय आंना नारें फिथाइया दंफाङावनो मोनजोब्बाय थ' हायोब्ला बयबो न' सेर गायनानै ला न'नि थाखाय बायनानै जानो दरखार गैया नै गया आंना नै बिथिं दासो देरहांदों बागानखौ फोसाबजोब्बाय दाख्लै गयजों लोगोसे नारें प्लास आनारस आरो बेजों लोगोसे थालिरावहाय मोनबाय आं गैयाबाबो 3,000-4,000 मोनबाय आरो खुनु माने गायबाय थानो दरखार गैया नायबाय थानोबो दरखार गैया गायनानै दोन बोसोरावनो मोनगोन थालिरनिफ्राय बेबायदि आरो आनारसाबो दङ बहुद दं नै दिनैहाय गैयाबाबो 20थासो खाजोबसिगोन आरो नै नारेंआ बेबायदि आरो ना थालिरफ्रा थैबाय मानो मिथिया अखाया एसे बारा हादोंदां गया आरो 2-3 बोसोरनि उनाव गयनिफ्रायबो मोनबावसिगोन आरो आनारस फिथाइया जेरावबो दं आनारसआ इयारलि मोनो गायनानै लानो हाबा जोंनि एरियायाव बारिफ्राव ओरैनो जायगा थायो आनारसनो जायगा नाङा जेरावनो मेरावनो गायनो हायो नैबावबो फिथाइ दं नै बिदि आरो नै जै सान्दुं दुंबाय आनारसआ नायदो आरो फुरा नै मोनसिगोन बेबो माने गिदिर दं बहाय बेबो नै थ' बेखायनो बयबो बारि खना जेसेबां हा ओरैनो थानाय रायजोफ्रा गायनानै ला एक्सट्रा खरस फैगोन आरो बैथिंबो दङ आनारसआ जेरावनो नायबावनो मोनगोन थालिर मोनगोन थालिरा एसेबां मोजां जाथ'वाखै आं बांद्राय जोथोन लानो हायाखै नै
बिदि आरो बे दायो आंनि बे थाइनै फिथाइखौ खासिगोन बास एफां बुरजाथ' जानो हाया नालाय दिनैथ' स्कुवार बाजाराव दोनहैनोसै आरो आं बे नारेंखौ आनारसखौहाय नै ओरै लाबाय आं खनसे खिथादोंमोन ना सिखा गोलावा बिराद खामानि होयो नै जाबाय आरो बेबो खुनु दांहरनो दरखार गैया नङाबा हाबो बेयाव बिराद सु थायो नै खनसे बोबानो बायबाय आरो नै बास बे सिखाया आंना बिराद खामानि होयो गोजाननि नारेंखौ हानहरनो हायो नै बेसेबा गोलावखा नै जाथावथाव आयै खम गोथाव जागोन बियो संख्रि फानलु होनानै दं जेरावबो आनारस फिथाइया दं नै बेबो बारिफ्रा नै बिथिंनि आंना दासो देरहांदों गय बारिफ्रा वान टाइम गायनानै लाबाथाय आरो एसे एसेल' हाग्राखौ एवना होनांगौ बहुद मोजां आरो आंना गय गायनायनि फर्मुलाया नै जरा थाखायो बै थाइसे फांसेया जौवोब्ला बे आरो जौबावगोन बै थायनायनि उनाव बेबो थायगोन फर्मुला दं गय गायनायावहाय बे थाइसे बायबाय नांथ'ला देवनाव लांगोन मोनग्रोथोंसै नारेंआ जेरावबो दं जेरावबो आनारसआ नै बावबो दङ नै बहुद दं थ' नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलखौ नायनानै शेयार खालामनानै हो बयबो एसे गायनानै लानो हानाय बायदि आरो सोलोंनो हागोन फैसायाथ' ओरैनो आनारसआथ' गायनानै दोननायल'सोमोन दायो माने आं जोथोनबो लानाङा माबो लानाङा ओरैनो मोनगासिनो दं आरो बेबायदि मोजां बहुद मोजां नैबेखौबो मोनाखैमोन बे दोनबानो मोनहैसिगोन ओंखायनो खाखानोसै आरो आं बास नै बास नै बेबो गाबोननो कालार जागोन बेयो थ' अननानै आंनि चेनेलखौ एसे शेयार खालामना हो बयबो रायजोफ्रा बयबो नुथों आरो नांगौबा लांफैनो हागोन आरो बेजों लोगोसे गायनो जुदि फर्मुला नांगौबा आं हरनो हागोन बेबायदि आरो थेंक इउ